खुलुमबाय लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ आरो आंबो मोजाङैनो दङ। गिबियावनो आङो दिनै ब्रेसेसनि बागै एसे रायलायनो सानदों। दिनै मा होनो, दायो आङो बेखौनो बुंनो सानो जे आं एक्सपार्टबो नङा, नाथाय आं आंनि एक्सपिरियेन्सखौसो एसे सेयार खालामनो सानदों नोंथांमोनजों। दानिया नोंथांमोना जुदि माब्लाबा ब्रेसेस लागायनो सानोबा एसे हेल्प जागोन साननानै आङो भिडिअखौ सेयार खालामनो सानदों। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां फिसा टिक्लु प्रमसन, बेनो जाहैबाय चेनेलाव जाय जाय गोदान नायगिरि नोंथांमोन, आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामलांदो आरो बेल आइकनखौबो थुना गालांदो, मानो होनोबा आङो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। बे भिडिअफोरनि नटिफिकेसनखौ नोंथांमोना गिबियावनो मोननो हायो। थ'दे बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। मा होनो, ब्रेसेसखौ लागायखांनानैथ' जानाय लोंनायाबो बेबायदिनो होननांसिगोन। जों जेरै सिगां सुमफ्राम फिथाइफोरखौ सिगांनि हाथाइजोंनो अरखाला अरखालि जायोमोन, नैबे बेफोरबायदि माने मोनजानाय नङा आरो। आरो बेदर हाराफोरखौ बा बेदरखौनो होन बा माबा मोनसे बुस्थुखौनो सिगांनि हाथाइजों अरनानै बोनाय बा जिखुनु बुस्थुखौनो बेबायदि अरनानै सिगांनि हाथाइजों अरनानै जानाय, बेफोरखौ माने एसे एभयड खालामनांगोन आरो डाइरेक्टलि सिगांनि हाथाइजों अरालासिनो उननि बे उननि हाथाइजों माने हागोमाजों अरनानै जानांगोन आरो बेदरफोरखौबो पिस फिसा फिसा खालामनानै गुरै खालामनानै जानांगोन। बेनिफ्राय हाथाइ बख'नाय होनोबा बेखौ उनाव सावरायनोसै। दायो बुंनो हाया जे 25नि गेजेराव लागायोमोन माने थाब रिजाल्टखौ मोननो हायोनो, आरो बेनिफ्राय एसे गिदिरबाबो लागायनो हायो, बैसोआ गिदिर जालांबाबो, नाथाय रिजाल्टखौ माने थाब मोननो हाया बिदि होननानै मिन्थिनो मोन्दों आरोना। बेनिखायनो हायोबा थाब लागायनांगौ। आरो मा मा टाइपनि दङ? ब्रेसेसआ गोबां जातनि थायो। आं लागायनाया दा बेखौ मेटेल ब्रेसेस होननानै बुङो, आरो सेरामिक होननाय दङ मोनसे। एसे प्राइसआ माने आप डाउन आरोना, बेखौ नोंथांमोना डक्टरनाव कनसाल्ट खालामबा मिथिगोन। बेनिफ्राय डक्टरनाव थांखांनानै फार्स्ट कनसाल्ट खालामबा गिबियावनो माबा थायो, कनसालटेन्सि थायो, बिनि प्राइस होनांगोन, आरो लोगोसे एक्सट्रा ब्रेसेस लागायनायनि थायो। बेनि गेजेरावनो आरो एक्सरे खालामनो होगोन हाथाइखौ, जे पजिसना बबे बबेथिं जानानै दङ, बेफोरखौ एक्सरे खालामखांनानैसो ब्रेसेसखौ लागायो आरोना। आरो ब्रेसेसखौ लागायनायाबो जों फार्स्टआव बे गोजौनि खिनिखौ लागायनानै हरो, बेनिफ्राय बेखौ लागायखांनायनि उनाव गोजौनिखौ लागायखांनानै आफ्टार 10 दिननि उनाव लेंहरफिनो आरोना। बेनि उनाव बे गाहायनि पार्टखौ लागायनानै हरो। बेनिफ्राय बिथांमोना बुंहरो जे डक्टरा जे बेसेबां दिननि उनाव आरो टाइटनिंनि थाखाय थांनांगौ जायो। बेनिफ्राय जोङो जोंनाथ' जों 20 डेजआवनो जों टाइटनिंनि थाखाय थांबाय थादों। बेनिफ्राय जों 3 मान्थ, आङो एप्रिलनिफ्राय स्टार्ट खालामदों आरोना ब्रेसेसखौ। बेनिफ्राय दा आङो जुन, एप्रिल, मे, जुन 3 मान्थ जानायनि उनावसो जे आङो टिथ जे हाथाइ थाइब्रै बख'योना, बेखौ बख'दों आरो मास मोनथामनि उनावसो। बेनिफ्रायसो फार्स्टआवथ' जों जेबो रिजाल्टखौ मोनथ'वा आरोना। दाबो बारा मोनाखै, लासै लासैसो मोनगोन। मानो होनोबा फार्स्टआव जोंनि हाथाइया खेंख्रा खेंख्रि जाना थानायखौ बेखौसो माने समान खालामगोरो, बेनि उनावसो टिथ एक्सट्रेकसन खालामो। टिथ एक्सट्रेकसन खालामखांनायनि उनावसो जों दा लासै लासै माने रिजाल्टखौ मोनबाय थागोन आरो बेनि थाखायनो। आरो नोंथांमोना लागायनो सानदोंबा जे बिराद सायो बा माबा मोनसे बेफोरबायदि सानदोंबा जेबो नङा, बियो माने इसेबां मानि जोंनाव माबा मोनसे गाजोल दोनानै मा होनो हाबनानै बिराद सायोना, बेबायदि साया। माने फार्स्ट लागायबा माने एसे जों थानो सुखुवा, आनकमफर्टेबोल बिदि मोनो। ओमफ्राय खेंख्रा खेंख्रिथारबा एसे सायो आरोना, बिनि थाखाय जोंनो पेन किलार हरखायो आरो पेन किलारखौ जानो थाखाय हरखायो। बेनि थाखायनो जेबो साननो नाङा, लागायनो हायो। आरो लागायनो गोसोबा एसे उन्दै बैसोआवनो लागायनांगौ आरो जोंथ' एसे जाबावबायसो, बेनि थाखायनो रिजाल्टआ थाब फैया आरोना एसे बैसो जानानै जुदि लागायोबा। बेनिखायनो एसे उन्दै बैसोआवनो लागायनांगौ। प्राइस होननानै बुङोबाथ' बेखौ उनाव रायलायनोसै लोगोफोर। बिदिब्ला आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दिनैनि थाखाय। प्राइसखौ आं उनाव खिन्थानोसै आरो टिथ एक्सट्रेकसन खालामनायाव माबायदि पेइन जायो बेफोरखौ उनाव सावरायलायनोसै। बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर, दिनैनि थाखाय एसेनोसै। Bye bye, love you all, thank you for watching.